Akasa Monalita kurkunane bari moनखो गोसोआव टमेट' बेरखांदों टमेट' गाबोन बिनि बेगरखौ दिहुननानै गोदान फोफिनगोन जालालै बोसोराव आरो मनालिसा खरा बेरखांदों गोसोआव लोगोफोर जोङो मनालिसाखौ नेबाय नै 12 एक ताकलोब गारि लोंबाय नाथाय जोङो थगाय जाबाय उल्लु खालाम जाबाय बेयाव थानाय गासिबो मनालिसाखौ नायनो जमजोबनाय नाथाय फैयासै ओमफ्राय गासिबो आलु गुटी जाजोबबाय हेल' लोगोफोर नोंथांमोन आरो फिन खेबसे बरायबावबाय जों दायो आरो नै बर' साहित्य सभायाव जों फैफिनलायबाय Social worker Krisna Sharma kita amar pemorna ground program dalam jelasnya. Apa bahagian ada Gens Dari Mari. Gens Dari Mari. Sudien Sonar Ramseri Joseph Indra Kolebay. Raja Zafar Abi Kota Boyango. Sudien Sonar Ramseri Haukongwi Boroni Haukongwi Satam Jenjang Dongfayo बयजोंबो सिनायजानाय जाखांफु माबोरै दङ नोंथांफ्रा मोजाङै दं ना गैया बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननायखौ बावहरनाय थाबाय दिनैनि जा हारिमु बिलिफां
बेखौ मेहेर गोनां खालामनो थाखाय गोबां फावखुंगुर फावखुंग्रि बा रोजाबगिरि नोंथांमोननि सिगाङावहाय दहायनो सिनायथि होनानै गालांबाय नोंथांमोना बयबो जयै थानानै दिनैनि जा हारिमु बिलिफां मोनाबिलि एसेबां समायना नुथाय बयबो लोब लोब फैनानै नायफैदों बा Baruta 53 गोजां जोब्बाय जों गैयाबानो जायाना ने बर साइडआवसो फैयो बहुत बढ़िया मोनाली ठाकुरखौ इदि नुनाया मोसानो सेराफोरा थगायबाय जोंखौ जै गुबुन नेबाय नै जोङो 12:56 लागै नेबाय गैया थके बास मबाइलानो बेटारि जोबलाय लांबाय नै औ मोजां 12% ल'सै पावार बिहाबो सेभार अन खालामना दोननांगोन मोनाली ठाकुरखौ भिडिअ लानो थाखाय पावार सेभार अन खालामना दोननांगोन जोङो मोनाली ठाकुरखौ नायनो नेबाय थाबाय नै टाइमा 12:56 जाबाय लोगोफोर स्टेटास नाङो बे जायगायानो जोङो थगायनाय मोनाली ठाकुरखौ हायगोन मोनाली ठाकुरखौनि जामब्रुजोब्बाय इयाव थानाय गासिबो आकाशा मोनाली ठाकुरखौ नुनानै मारै मोनखो गोसोआव टमेट' बेरखांदों टमेट' गाबोन बिनि बेगरखौ दिहुननानै गोदान फोफिनगोन जालालै बोसोराव आरो मोनाली ठाकुरा बेरखांदों गोसोआव लोगोफोर जोङो मोनाली ठाकुरखौ नेबाय नै 12:01 जालायलांबाय नाथाय जोङो थगाय जाबाय उल्लु खालाम जाबाय बेयाव थानाय गासिबो मोनाली ठाकुरखौ नायनो जमजोबनाय नाथाय फैयासै ओमफ्राय गासिबो आलु गुथि जाजोब्बाय ओरैनो गायलाबाय थादों जोंहाय रागा जोंनानै मिला निवारनिखौनो जों खोनासंनांबाय आरो ना नेपालिखौ बर' जानानै नेपालिखौ खोनासंनाय गाज्रिथ' नङामोन बाट स्टिल जिखौ एक्सपेक्ट खालामनाय बे गैया आरो ना जेबो मोनासै एकता जालायलांबाय लोगोफोर प्रग्रामाथ' 12 तारिखसिमल'सोमोन नै 13 तारिख जालायलांबाय 13 तारिख जानुवारि जालायलांबाय लोगोफोर नै 13 तारिख जानुवारि जाबाय
खालामदो नोंसोर सानैयानो एकता एक न'आव थाङो ना दायो आइस जासिगोन ग्लेसियार जालायलांसिगोन ना ने